जय हिन्द बरमा कलेज गोदो आंजो जाय जाय फरायदोंमोन बरमा कलेजाव 2008 9 10 निफ्राय 2026 बिगन थैंक यू 2026 आव बरमा कलेजा माबायदि जाखो नायनो हागोन बेयाव फैनायनि मेन रिजन दङ मोजां बरमा कलेज नायनो फैदो 2010 मोजां 2010 निफ्राय 2026 आव माबायदि सोलायखो बरमा कलेजा गोदान गोदान गेट जाबाय गेटआ माला ओंखारनाय बांद्राय गोबाव जायाखैना 1 इयार्स दासो दाखालि बावैसो आच्छा ओमफ्राय जोब्बाय जोबथ'वाखै आरो ओमफ्राय नोंसोर थांनोसै हायार सेकेन्डारियाव बरमा कलेजाव हा बरमा कलेजाव फरायनानैनो गुन्दै जागासिनो दङ बेनिफ्राय खोनाया गैया जोङो नङा जोबना फैबाय माने बाजैनि कलेजनिफ्राय बेयाव फैना जों बहाय थांनाय दे नायनि माने जों आगोल फरायनाय समनि हा दा बोरै जाखो चेन्ज जाबायना स्टुडेन्टआ खम जादों आच्छा माने कलेजा बहुत जाबायना डाउनाव दं आरोना खम जालांदों जोंनि समावथ' भाई आलादामोन दा खमायलांबायना पाका जाजोब्बाय जोंनि समाव बुकुल दंफां फांसे दंमोन नैयाव बेवहाय बुकुल दंफां गैला बेवहाय बुकुल दंफां फांनै दंमोन जोंनि समाव जों बेवहायनो जिरायोमोन बा दाख्लै मोसानाया बेसेबां फैसा मोनखो मा फैसा मोनथ'लायाखै 25,000 जोंनिया ट्रेनारना 50 होनदोंमोन बा नोंसोरनिखौसो जानो फैदो जोङो ओरैनो फैयाखैथ' मेदाम आंजो नोंसोरनिखौ जानो फैदो फट' लानो फट' लाया र' दाख्लै बागुरुम्बाया नोंसोरनियानो सोलिगासिनो जों ओरै थाखोसे थांसिनसो नंगौ बेयावनो लाना हो दे नायथारनि दिगान्त हालैसार गैगोना गैया दिगान्त हालैसार नुदों ना दिगान्त हालैसार नुदो नायसनाखैना कबिता मेदामबोथ' गैखाया 50,000 बोरो थौ फाल्तु गैया 50,000 दे मेदाम दोनला दे जाबाय नोंसोर ओंखारलांसै फैनाय थांसैसो सा बेसेबा गोबावनि उनाव नुदो बेरायनो फैदो बरमा कलेजाव लक्ष्मी दांदो लक्ष्मी फैदो शुटिं खालामनो फैयाखै बरमा कलेजखौ नायनो फैदो बरमा सानै नबिनबो नबिन दोङो बेसेबा बोसोरनि उनाव बरमा कलेजाव हाबनो फैदो आउट जानायनिफ्राय शुटिं खालामनाय समाव हाबनायानो 2014 जोखोम शुटिं खालामबा बे समाव हाबनायानो बेनिफ्राय कलेजा बेवहाय बुकुल दंफां फांनैयावनो जिरायना थायोमोन जों नै जों गोदो जिरायग्राया दाबो दं बैयो सोलायजोबथारबाय बरमा कलेज
Ordinary. बहुत चेन्ज जाबाय नै लाइब्रेरिया बेनो ना जिरायनि र' बे लाइब्रेरिमोन चेन्ज जाबाय नामा ना बेनो बे हा बेनो ना आलादा जाजोब्बाय बर्मा कलेजआ পাইছি তো মই 2008 পৰা আছিল স্যাৰ 2008 পৰা আছিল মই আমার ছোৱালীজনী চাবা তাই বহুত দিন হোষ্টেল হয় পাইছি বলে 2008 আছিল নহয় নহয় মই চিনি পাই ঠিক আছে গোটেই চিনি পাই ঠিক আছে ভালে ইমান বছৰৰ পিছত আহাই নাছিল না আমি লক্ষী মানে মানে বহুত দিন কৈ থাকো তোমাৰ কথা ইয়াতে ওলাই থাকে आं दसे उनाव जागोन नोंसोर जोलाय जाग्रोलाय जानि मेदाम जानि हा हा जागोन मानो जाया ओइलाय गथ'फोरखौ खेबसे रायदावनि आं बेजो रानथ'वाखै बेजो रानथ'वाखैना दसे उनाव रानसिगोन सारि जाखांबाय आरो थांनोसै जों दा আমি যাম স্যার গুৱাহাটী অলপমান কাম আছে যাই কিনে ঘূৰি আহিব লাগে দিয়া আপেল ফোনেদি এটা মাৰি দিয়া মাৰছি বৰে মাৰছি ভিডিঅ'ই মাৰছি দিয়া মাৰা এটা ফটো মাৰি দিয়া এই হেৰি লক্ষী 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 কি দে এটা ফটো हर आं खेबनो हागोन दे नोंसोर सानै खेबनो हागोन नोंगौ दे नबिना खेबगोन दे जाबाय दे बबेनि आगैमोना जाबाय जाबाय ना दे मोजां ना गारिया बायराव दोङो ओरैनो